दिनै 30 अक्ट'बर खोब गोजोनथाव बाथ्रा चिरां जिल्ला बेंगिरि हिसाबै 2003 मायथाइयाव बड' एकर्ड जादोंमोन। बेनि उनावहाय 2004 मायथाइनि दिनैनि 30 अक्ट'बर 30 अक्ट'बर बे सानावनो चिरां डिस्ट्रिक्टखौ दानाय जादों। बे समनिफ्रायनो जिल्ला हिसाबै खामानिखौ मावनाय जादों। ओंखायनो दिनैहाय 30 अक्ट'बरखौ डिस्ट्रिक्ट डे हिसाबै फालिनाय जादों। आरो दिनैहाय फुंनिफ्रायनो सानसे बे हाबाफारिखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना लानाय जादों। बेवहाय जों बयबो बाहागो लादों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मा मावनाय जाखो, मा मावनो लादों, बेनि बागै रायजो राजाफोरनो खोन्थानायनिबो बेवहाय हाबाफारि लादों। आरो खोब गोजोनथाव बाथ्रा जे दिनैनि बे सानजों लोगोसेयैनो दिनैहाय जोंनि नैबे बिद्यापुर रडनिफ्राय जोंहा रनसायथामजों थांनानै गयबारिसिम बे लामाया खोब गाज्रि जाबायमोन आरो दालां गंसे खोब बानायनांगौनि दरखार दङमोन। नैबे लामाखौ दिनैहाय बानायनो थाखाय जों बेखेवनाय जाबाय। आरो बेवहाय जोङो जिल्लानि बेंगिरि आरो जिल्ला पुलिस प्रसासननि एसपि बिथांमोन ज' दंफैयो। गासैबो रायजो राजाजों ज' दंफैयो। आरो आं खोब गोजोननाय मोन्दों। बे लामाया गोबाव समनिफ्राय बिराद गाज्रि जाबायमोन। दिनै बेखौ खालामनो थांगासिनो दङ आरो बे जाफुंनो थांगासिनो दङ। दा बेयो मोनसे चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गिफ्ट जे दिनैहाय जिल्ला गायसननाय सान फालिनायजों लोगोसे बे मोनसे गिफ्ट होननानै आं सानो। गतिके बे सानाव गासैबो चिरां जिल्लानि आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो गोजोननाय बावहरो जे बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरो। जोङो चिरां जिल्ला दानायनि जे बेकग्राउन्ड बियो एसे आलादा। बेवहाय सरकारा बबेबा जिल्लाखौ गावनो डिसिसन लानानै दानाय जायो। नाथाय चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला बे मोननै जिल्लाया बड' एकर्डजों सोमोन्दो लाखिनानै सोमजिनाय जिल्ला। दा बे जिल्ला गायसननायाव जोंनि आन्दलनकारिफोरनि बेवहाय जगदान दङ। आरो 2003 मायथाइयाव जे बिएलटिजों जि मोनसे सुक्ति जानाय जादोंमोन, बेनि गेजेरजों बे जिल्लाया सोरजिनाय जादों आरो दिनै सोलिगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समावहाय जिल्ला हिसाबै जों गोख्रोङै दिनै गायसननांगोन। आथिखालाव आं मिथिनायाव दा ओरैनो राउन्ड फिगाराव जुदि जों बुङो 5 लाखसो सुबुं दङ, बिभिन्न जाथि जनगस्ति दङ। आरो 5 लाख जनगस्तिनि जौगानायनि जे हाबाफारि बेखौ जों जिल्ला हिसाबैनो नोजोर होगासिनो दङ आरो नोजोर होलांबाय थागोन। जोंनि सोलोंथाइ दिगाव, लामा सामानि दिगाव, आबादारिफोरनि साइडआव, जोंनि आइजोफोरनि जौगानायनि बिथिङाव, उन्दैफोरनि जौगानायनि बिथिङाव, गासैबो बिथिङावनो जोङो जौगानायनि हाबाफारि लानानै दिनै मावगासिनो दङ। बेवहाय बिटिसि सरकारा आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै गोदान मोनसे सिन्थाजों गासैबो जौगानायनि थाखाय हाबाफारि लागासिनो दङ आरो इयुनाव जों लालांबाय थागोन। बे बुब्लियाव गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरो। चिरां जिल्लाया खोब गोग्लैसोनाय जिल्लामोन। बे ओनसोलाहा जेबो गैखायामोन, इनफ्रास्ट्राक्चार जेबो गैखायामोन। बेनि हेडक्वार्टारखौ जोंनि काजलगावआवनो खालामनाय जादों। आरो जेला जोनोम जायो डिस्ट्रिक्ट अफिसखौ, मावख'खौ सामलायनो थाखाय न'आनो गैयामोन। बे समावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि काजलगाव आन्सलिकनि जि मोनसे कमिउनिटि न' दंमोन, बेखौनो जों हगारनानै होदों आराम्भनि थाखाय। दा बेनिफ्रायनो दिनै सोलिबोबाय थानाय जादों। सानफा एफा दिनैहाय डिसि अफिस जाबाय, डिस्ट्रिक्ट सेन्टार जाबाय, पुलिस प्रसासननि थाखाय एसपि अफिस जाबाय। गासैबो बिथिङाव सानफा एफा दिनै जौगाबोगासिनो दङ। आरो डिस्ट्रिक्ट सेन्टार जाबाय। डिस्ट्रिक्ट सेन्टारनि गेजेरजों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि बेवहाय अफिस खालामनानै जौगानायनि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ। जथेस्थ' खामानि मावबावनांगौ दङ। आरो दासिम बुंनो थाङोबा 17 बोसोर बारबाय। बे हिसाबै सरकारनि फारसेनिफ्राय जेरैबायदि जों मावबोदों जिल्ला जौगानांगौनि थाखाय, बियो जथेस्थ' नाजाबोदों। नाथाय जिहेथु जेंनाया बुरजा, गतिके खनसेयैनो जानाय नङा। जों सानफा एफा बानायनांगोन। दा दिनै आं सान्दों जे जिल्ला अफिसनि मावख'नि जि मोखाङाव जेरैबायदि जों साजायनांगौ दाबो जों खालामनो हायाखै। आं डिसिजोंबो रायज्लायदों, एसपिजोंबो रायज्लायदों। आङो रायजो सभानि जि फान्ड, डिसिनि जिखिनि फान्ड, आइअएसएलखौ लाफानानै जोंनि बे गासै डिसिनि जि लांगोना आरो जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि जि लांगोना, बेवहाय जि पार्क दङ, बे गासै हाइवेनि सेराव थानाय बे ओनसोलखौ लानानै जों मोनसे रिडिजाइन खालामनानै बेखौ नायथावथाव, बयबो फैथावथाव मोनसे नुथाय खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। आं सान्दों फैबाय थानाय समावहाय जोङो काजलगाव ओनसोलाव थानाय जि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार, बेनि सोरगिदिं जायगा मोनफा मोनफायै जोङो जौगानायनि हाबाफारिखौ जों मोजाङै मावफुंलांनो हागोन। आथिखालाव बड'लेण्ड ओनसोलावहाय दस्रा राजनैतिक दाबिखौ लानानै बेवहाय आन्दलन गैला। सुक्ति जालांबाय, बयबो सान्थि फैबाय, जौगानायनि खामानिखौ मावनांगौ।
दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जातीय संगठन आरो बियो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै सिन्थाखौ खालामबोबाय थादों, खालामलांबाय थागोन। समाज जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ जथेस्थ' दङ। दा सरकारा सरकारनि दायथ'खौ लानानै खामानिखौ मावलांबाय थागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय संगठन हिसाबै समाजनि बायदि बिथिंखौ नोजोर होनानै सांग्रांथि लाबोनाय खामानि मावनाया बिथांमोननि दायथ'। बे हिसाबै बिथांमोना मोनसे एजेन्डा लानानै बे रेलिखौ खालामदों। आङो गासै रेलियाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावो आरो मोनसे बेस्ट उइचेस आं हरो जे बे रेलिया मोजाङै जाफुंसारथों आरो थार ओंथियाव रायजोफ्रा सांग्रां जानो हानाय मोनसे खाबु मोनथों। आरो जिखिनि एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावदों बेयो निस्सय जाथियाव प्रयजन दङ। गतिके आं मिजिंथियो बे बागै रायजोफ्रा सांग्रां जागोन आरो इयुनाव बायदि बिथिङाव खामानि मावनायाव मदद होगोन।